नै नाव गाखोनो थाखाय बिजोंनो थाङो दलाङा बन्द जानानै दङ दायो नाव फैबासो खुलिगोन फैसा होबासो बिजोंनो थाङो नै बिजोंनो थाङो दाखालि आं क्रुजनि शिप देखायदोंमोन ना बेयावनो थाफैदोंमोन क्रुज शिपआ बैयाव बै टार्मिनाल खाथियाव थाथ'फैदोंमोन नै समायनाखा ना जि समायना खुलुमबाय नोंथांमोनखौ रसिता समफ्रामारि इउटुब चेनेलाव बयखौबो फिन खनसेबाव बरायबाय नोंथांमोननो आं दिनै एसेबां हरनि गेजेराव काटारनि बयनिफ्रायबो समायनासिन जायगाखौ देखायनो लाबोदों मानो होनबा सानाव आं बहुत बार देखायबाय नोंथांमोननो मोनायाव ओरैबायदि समायना नुयो काटारनि कर्निसनि जायगा पुरा लाइट आरो बीच दै बेखौहाय आङो नोंथांमोननो देखायनो फैबाय नोंथांमोना एसे नायबानो जाबाय ना बैयाव हनै माबा फैगासिनो नाव फैगासिनो ओमफ्राय बै मुन बिल्डिंखौ नुहरदों बैयाव अखाफोर बिल्डिंआ नै साला अखाफोर बिल्डिंखौ नुहरदोंना नोंथांमोना नायदो ओरैबायदि समायना नुखायो काटारनि कर्निसखौ मोनफ्रोमबो रोखोमनि प्रग्रामफोरा बे जायगायावनो जाजोबो दै जिङावनो जाजोबो दै ओमफ्राय दैया एकदम माबा जाबोजोब्बाय नै नाव फैनायखाय मा होनो बिदिखौ दोहौ बायदि फैदों नाव फैदोंना बैथिंहाय बैयाव नाव फैदों नालाय नाव फैनायखाय बिदि जाजोब्बाय नै दैया आं दहाय सानदोंमोन ना बाब्राबदोंदां होननानै मोनामदों दे दैया बे मोखांनि थाखाय बिराद डेन्जारेस संख्रिनि दै नालाय इयो बांद्राय थाजाया आङो खाथियाव बांद्राय थाबाथाय दानो आंना मोखाङा सिथर ओंखारजोबगोन देखी कॉर्निस देखी बेचारा बेचारा ये नीचे चल सकते थे ना हाँ जा रहे ये लोग पर हमको जाने नहीं देंगे ना ये लोग नीचे हाँ ओ मैनेजमेंट के लोग चल रहा है हाँ आते हैं हाँ वाव खूबसूरत बिल्डिं नोंथांमोना मिथिगौ जों मोनायावनो एसे बेरायनो फैदों बार जानो थाखाय नायदो काटारखौ फुरा बेनिफ्राय नुजोबो नै फुरानो बेनो काटारनि बयनिफ्राय गिदिर गिदिर बिल्डिंफ्रा बेयावनो दंजोबो ओमफ्राय बेयावहाय एसे मोनाखाय बिराद गोजाननिफ्राय बिदि नुदों सब प्रग्राम बिदि काटार बीचनि दै जिङाव जायो ओमफ्राय दै जिङावनो सब नै सब रोखोमनि बिल्डिंस लाइट्स गासिबो बिराद समायना ओमफ्राय बेयाव नाव गाखोनानैबो फुरा बिल्डिंखौ गिदिंनो हायो नाथाय नावा गैया बै फारसेथिं दङ आं दा देखायगोन नावखौबो दै बेखौनो होनो हाँ देख रहे देखो सोने बै अखाफोर बिल्डिंआ बै फारसेथिं ओरैबायदि गुवार ना बे एरियाया बहुत गुवार बेखौ फुरा नावजोंहाय गिदिंजोबबा 1 घन्टा लायो वाव देखना बड़ा कितनी क्लियर आ रही है नैबे गाहायाव थाबायनो हायो नै दैया नै पानी देखो पानी मच्छी आ रहा है क्या मच्छी आ गई होगी मच्छी भी हाँ से क्यों हाँ नै अन्थाइ अन्थाइ बर्डार होनानै दोनदों जों जेबो रेडि गैया ओरैनो दसे मोनानि ओंखाम जानानै बेरायनो फैबाय दै सेरावहाय बयबो फैयो नालाय ओमफ्राय जोंबो फैबाय बिदिनो बेरायनो थाखाय अरे पर ऐसा क्यों नहीं आई जब मैं मेरी वीडियो बनाई थी ऐसा क्यों नहीं आई ओरैबायदि समायना रमायना समायना रमायना आप मुंह बंद कर लीजिए फिर से पूरा काटारनि सिनारिखौ बेयावनो नुजोबो आरो दै खाथियाव बीचाव सानाव बहुत बार देखायबाय नाथाय मोनायाव दा नाय नोंथांमोना मारै समायना नुयो हराव ओरैबायदि माने रिलेक्स खालामनो थाखाय मोजां आरोना जायगाया बिराद गोजाननिफ्राय लादों ओंखायनो बांद्राय बहुत फिसा फिसा नुदों आरो बिल्डिंखौ नङाबाथ' बहुत मोजां आरो इयो
नोंथांमोननो आं देखायबाय नै बियो ओरैबायदि समायना रमायना लाइटजों बानायनाय बियो लामा जाहैबाय नालाय ओमफ्राय नै ओरैहाय नायदो बिराद गिदिर गिदिर नाव दोनदों ओरैहाय बिराद गिदिर गिदिर नाव दोनदों नै ओमफ्राय बैखौ मा होनोमोन आं बावबाय काटारनि बे माबायदि न' नुदोंना नै बेखौ बोरैबा होनोमोन आं बावबाय नावखौ नायदों नैयावहाय बिथिं दैया एसे खम जाबाय ना बारदों ओमफ्राय नै बैनो क्रुज शिपनि टार्मिनाला बैनो हनै बे नुनायानो बेखौथ' आं आगोलबो देखायखांखाबायमोन नोंथांमोननोहाय बेखौ देखायाबाबो जासिगोन होननानै सानबाय आङो समायना ना मोजां नुदोंना बयबो एकदम रिलेक्सनो जोङो दसे ओंखाम जानानै मोनानि ओंखाम जानानै बेरायनो फैबाय